खुलुमबाय नोंथांमोना नायगासिनो दङ समनि रादाब आं दिनै दङ नैबे क'क्राझार जिल्ला सिंनिनो सेरफांगुरि हालामनि नैबे सेरफांगुरि जनता कलेज खाथियावहाय मोनसे समनि एनडिएफबि आफादनि गोख्रों सासे दैदेनगिरि आर दावखा नोंथांमोना बयबो जानांगौ मिथिखागौ बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय आखायाव हाथियार लानानै गोलाव सम सोमावसारनायनि उनावहाय बिथाङा गोजोनै नैबे सेरफांगुरि कलेज खाथियावहाय थानो लाबायमोन दा बिथाङा थांनाय 4 बोसोरसो सिगाङावहाय हरखाब स्ट्रक जानानै पेरालाइसिस जानानैबो दङमोन दा बेनि सिगां बिथाङा बर' हारिनि थाखाय जाखिनि खामानि मावबोबाय बेखौ जोङो खुगाजों बुंनानै फोजोबनो हाया एबसुनि थामथि खोलोब बड'लेण्ड सोमावसारनायाव बिथाङा एनडिएफबि प्रग्रेसिभनि जानानै थानाय समावबो गोबां बाहागो लाबोदोंमोन बे सोमावसारनाय समाव बिथाङा दिनै रुंसारि जाबाय दा आं बिथांनि सिथ्लायाव दंफैयो दा केमेरा पार्सनखौ आं दिन्थिनो खावलायदों बेबायदि थासारि दा बेबायदिनो आङो बिथांजों बे एनडिएफबि आफादाव थानानै खामानि मावबोनाय बिथांनि लोगो बा कमरेड्स बेनिफ्राय मिथिना लागोन दिनै आर दावखा बिथाङा रुंसारि जाबाय नोंथाङाबो सासे बिथांनि लोगोमोन मा फोरमायगोन बे समाव मोनसे समाव आर दावखाया जोंहा एनडिएफबिनि गोख्रों सासे मावथिमोन दा बे लेखायैनो जोङो दिनै सानाव फैनानै जोंबो जयैनो दुखु फोरमायनो लोगो लाफैदों ओरैनो नोंथाङा लोगो मोननाय समावहाय आर दावखाया माबादिमोन बिथाङा सासे गोख्रों दैदेनगिरिमोन जों मिथिनो आर दावखा आंनि लोगो मोननाय समाव बिथांमोनखौ आंनो ट्रेनिं होनाय जादों बिथाङा 14 बेचनि सासे केडारमोन बिथांनि मावनाय मावथांखिफ्रा आर्मि लाइनाव बिराद मोनसे गोख्रों अबस्थाजों बिथाङा सौसिबोनाय दा बिनिखायनो जोङो दिनै दुखुनि सम होननानै जोङो बिथांनि मुंख्लंखौ फोरमायदों आरो दा बिथांखौ ट्रेनिं होनो मोननाय सासे एनडिएफबि आफादनि दैदेनगिरि बिथाङा बुंबाय दा नैबे दुखुनि समाव आं गोबां खोथाखौ सोंनो सानाखै आरो जानांगौ गोरबोआव गोबां बाथ्रा दंबाबो फोरमायजोबनो हाया नैबे दुखुनि समाव दा आं मोनसे खोथाखौ बुंनो सानगोन गोलाव सम बड'लेण्ड सोमावसारनायनि मुङावहाय बावसोमबोबाय बे बावसोमबोनायनि फिथाइ महरै थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव बिटिआर गोजोन गोरोबथा जानानै थांबायमोन दा बेबायदिनो बिटिआर गोजोन गोरोबथाया फैयै फैयै 5 बोसोर जाफैबाय नै फैगौ 27 जानुवारि मोनोब्लानो 5 बोसोर आबुं जागोन बेबायदि बिटिआर गोजोन गोरोबथानि 5 बोसोर आबुं जानायनि रंजाथाइ फोरबो फालिनो थांनाय समावनो दिनै सासे गोख्रों दैदेनगिरि आर दावखाया रुंसारि जालांनाया थारैनो जोंनि थाखाय दुखुनांथाव दा बेबायदिनो आं आरोबाव गुबुन सासे एनडिएफबिनि दैदेनगिरि आथिखाल इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि सासे दैदेनगिरि बिथांनिफ्राय मिथिनानै लागोन दिनै आर दावखाया रुंसारि जालांबाय मा फोरमायगोन नोंथाङा जोबोद दुखुनि बाथ्रा दिनै आर दावखाया गोबां गोबाव सम जे बर' हारिनि थाखाय मोनसे हाथियारनि सोमावसारनायाव बारसोमबोनानै दिनै फैयै फैयै मोनसे गावनि देहायारि जे जेंना बे जेंनायाव बिथाङा गोबाव सम भुगिनांनानै दङमोन आरो दिनै अबथिरायै बिथाङा रुंसारि जालांबाय दा बेवहाय जोबोद जोङो एक्स एनडिएफबि हिसाबै गोबां दुखु मोननाय जों फोरमायदों आरो बिथांनि जे रुंसारि जानायाव एसे जोङो एक्स एनडिएफबि हिसाबै जोंनि बे बड'लेण्ड ओनसोलाव थानाय बा अल आसामाव थानाय गोबां बे दैदेनगिरिजों लोगोसे दिनै मावथि बिथांमोनाबो दुखु फोरमायहरदों आरो जों दिनै बिथांनि दुखुथिया न'खराव बाहागो लाफैदों बिथांखौ जोङो दिनै जोबथा बिदाय होनो थाखाय जों फैदों बेवहाय दा नैबे सासे दैदेनगिरि बारग' एनडिएफबिनि बिथाङाबो फोरमायबाय बे समाव आङो नैबे दुखुनि सम बे बिथांमोननि न'खराव दङ बे दुखुनि समाव आं बांद्राय खोथा बुंनो सानाखिसै आर दावखा बादि गोबां जोहोलावफोर जानांगौ दङ बेबायदिनो दा आं दिनै बेखिनियावनो दोनथ'बाय केमेरा पार्सनखौ आं माखासे बिथांमोननि न'खरनि थासारिखौ दिन्थिनो थाखाय खावलायबाय दानि बेबायदि थासारि गोबां बिथांनि मोजां हामलायगिरि बिथांमोना खौरां लानो फैदों बिथांनि रुंसारि जानाय समाव जिखुनु जाया बेनो आरोना जोंनिफ्राय बेखौनो आपिल खालामो
दाथ' नोङो जिबादि जानांगौ जाथायाथ' जाखाबायानोसै जोंथ' आरो बेखौ जों मालाबाबो हास्थायनानै आरो नाजानानै मोननाय बुस्थु नंला मानसिनि जिउआव बेनोखा उन सिगां थैनांगौ आरो इसोरानो बेखौ जुदि हयथ' दिनै थारिखआव बिथांखौ बेखिनि समखौनो हरदों खोमा जों बेखौ गनायना लानांसिगोन मानिना लानांसिगोन दा बेबायदि जिउआव दिनै नोंल' जायाखै गुबुनफ्राबो बिदिनो अनेक जाना थांबाय नङा होमबा दा बेफोर मोनसे नेचारेल मोनसे माबा जाहैबाय आरो नेचारेलजों मोनसे जों गोरोबलांबाय दा बेखौहाय जोङो बयबो बुजिलायनानै जोङो गोदान आरो गोदान मिजिं गोदान संसार जोङो गोसो हमथानानै सोलिलांनांसिगोन मानो होनबा बिथाङा हारिनि थाखाय जातिनि थाखाय गोबाव सम आखायाव हाथियार लानानै सेक्रिफाइस खालामलांखांनायनि उनावहाय एकर जाखांनायनि उनावहाय आरो दिनै हथारै प्रेसार स्ट्रक जाखांनानैबो दिनै नारानाथा जाथि खुरमा बाय बाहागिजों लोगोफ्रा गरसे गरनै होनो हायाब्लाबो दिनै इसोरनि अननायाव बिथाङा थांना थादोंमोन बेखिनि थांना थानायावहाय दिनै बिथाङा गावनि जिखिनि आखाइनि हाबा हुखा गोदो गाव जिखौ रोंबोदों बेखिनिखौ लानानै दहाय जा एसे बिथाङा बुंदों जे फिसा फिसौ खामानि मावनो हेल्प खालामनो हायो हेल्प होदों होनना बुंदोंमोन बेखौ जों मिथिखागौ गोदोनिफ्राय मानसिया बहुद सांग्रांमोन ओरैनो थाखायामोन दा बेनिखायनो दिनैहाय नोङो गोसोखौ हमथानांसिगोन गाबथानांसिगोन मानो होनबा दिनैहाय नोंहा आयंमोन दङ फिसा हौवा सासे सख्ल' बख्ल' देरफुनाय फरायनाय बेखिनि आयंनि लाइफ आरो आयं हिन्जावसा दङ बिसोर फिसाफोर सानैखौ लानानै नोङो नार्भास जायोब्ला नोंनि बे आयंमोनहाबो आरो नार्भास जागोन बेनिखायनो गोसोखौ हमथानांगोन बेबादि जाथाया जाफुनाय समाव जाखायो जाया होननानै जों बुंनो हाया आरो बेखौ जोङो बुंनानै फोजोबनो हाखाया बिदि बिफद समाव सोर दुखु लाया दुखु थाखागोन नङा होमबा ओंखायनो बिनि गेजेराव एसे गोसोखौ हमथालायबानो जाबाय दा इसोरा जिहेथु बेखिनि समखौनो हरदों खोमा बिथांनि थांना थानायनि थाखाय दिनै बेखौनो नोंथांमोनहाबो नाजादोंमोन मैयाबो डाक्टार लांदों होनना खोनादोंमोन खिन्थु मा खालामनो इसोरा दिनै गावनि थांनांगौ सम बादिखौ थांबाय खोमा बेखौनो जों गनायना लानांसिगोन दा बेनिखायनो दिनै जों जिखिनि नुजाफैदों जों खोनानाय लगे लगे मेसेज मोनहैनाय लगे लगे जों रावबो थानो सुखुवाखै आंथ' लगे लगे खारबोखादों गानै जोमैबो फैबाय दिनै जों फैनो लुबैयोमोन जों फैनो लुबैयो खिन्थु आखायाव थाखा फैसा गैयिनि थाखायनो जों फैनोनो हाया मानो होनबा दिनै बुंनो थाङोबा जों एक्सिडेन्ट बि होननाय लगे लगे गासिबो दुखुथिया गोजा जों रावबो दिनैनि थासारियाव 100 जनाव साब्रै साबासोल' दं खोमा एसेनि थाखा फैसा गोनां मानसिफ्रा खिन्थु फ्रायानो गोरिब गोजा नैबेबायदि अबस्थाखौ लानानै दिनै बिथांनि हालोदखौ नायनो फैनो सानबाबो फैनो हायो खार'ना बे आखायाव जेबो गैयाबा बोरै फैनो बिदि दुखु थायो आरोना ओंखायनो दिनै बारा बुंनानै खोथाखौ मा फोलावनो नोंथांनिसिम बन्धुनिसिम आपिल खालामबाय जोङो आफादनि बा बागै एक्सिडेन्ट जानानै दिनै बेयाव गोबां गावनि लोगोफ्रा दिनै दङ फैजोबो खाथि खालाना आसा खालामदों आं दहाय ससियेल मिडियानि गेजेरजों आं खावलायदों जाहाथे जोंनि सारमोनहाबो गाबोनसिमाव जाहाथे बिथांनि जिउ सोलो बिथांनि मा होनो सहखौ जाहाथे बिबार बारसेजोंबाबो आर'नाइ गांसेजोंबाबो जुदि मान बावनो थाखाय नुजाफैयोब्ला जों जोबोद गोजोननाय मोनगोन हयथ' आसा खालामदों फैगोन नङा होमबा दिनै खाथि खालाना फ्रायानो फैजोब्बाय हाखु दाखु बे 12तासो समाव 12:30 समाव बे जाथाय जानाय समावहाय जानाय लगे लगे हयथ' गोबां मानसिफ्रा गाव गावनि बेस्थ'ता खामानियाव बिजि जाना थादों जानांगौ नङा ओंखायनो फैनो हायाखै ओंखायनो अननानै दिनै बेयावनो थाथोंसै नङाब्लाबो जों हाखु दाखु लांनाय जायोबा गाव मानसिफ्रा आन्दायला फैगोन नङा होमबा दिनै बेयावनो थाथोंसै ओमफ्राय जिखिनि जोंनि खाथि खालानि सेंग्राफोर दं गामिनि खाथि खालानि मानसिफोर दङ बिथांमोना दिनै हरसे गोबाव थाफादोंसै दा दिनैहाय जों जिखिनि फैदों जोंनि बन्धु मानगोनां दिपक रामसियारि आर दावखा बिथांखौ जोंनि गोसो गोरबोजों जों बिबार बारसेजों आर'नाइ गांसेजों जोङो दिनै मान बावहरनो सानदों जाहाथे दिनैहाय बेखौ मावनो नाङामोन बेखौ मावफुंनो उसुबिदामोन जाहाथे दासान फैनाय लगे लगे बयबो आर'नाइ गांसेबाबो मान होफैखागोन बिबार मुथासेबाबो मान होफैखायो नङा होमबा बेखौ आदारवाइस लानांगौ जेबो गैया आरोखि नङा होमबा दा बेखिनिखौ जों जिखिनि दङ बेजोंनो जों मावफुंनो सानबाय आरो जेनेबा फालिनो नागिरनाय ओमफ्राय गाबोन जायफोर लोगोफ्रा फैगोन गाव इन्डिभिजुवेलि जेनेबा मान बावफैगोन जायखि फैया जेखिनि जों दिनै बेयाव नुजाफैनो हाबाय जेन'बा हानायफ्रा जोंनि नियमखौ बानायनानै दिनै बिदाय होनोसै आरो जों बेबायदि मोनसे सिन्था खालामदों हजों दिनैनो बिदाय होनानै हजों जुदि दिनैनो लांनाय मोनबा गासैबो माबाफ्रा दिनैनो फैजोबगौमोन
सोरखौबा बादा हरनाय जाबाय गाबोनसो फबनाय जासिगोन होननानै बेखायनो दिनै जायफोर सफैनो हानाय बिथांमोनाबो बेखौनो रिकुवेस्ट खालामबाय जे माने जों जोंनि नियमखौ दिनैनो फोजोबनानै थांसै बिदि आरो बिकास नार्जारि आरो जोंहा आगस्टिन बरगयारि आरो बाहागो लाफैनो हानाय जोंहा नै रायदक आं बिदि थांगोन होननानै थायोमोनबा गोजोनगौमोन हाबा आं बिदि सानथाराखैमोन